Anjali, ay Anjali, dasimबो सिखारनो जायाखै नामा? हिन्जाव मानसियानो एफा सानजौजासे उन्दुयो। अबेनि मानसि अबेथिं मोनहैजोबखो? 8टा 9टा जालांबाय, माबार सिखार? Anjali, oy Anjali, सा कापसे लाबोलाय गरमबो जाथारबाय माथो दोनथ'नोसैलै दिनै एसेमावनो बे हिन्जावलाय मा जाखोब्रा अनजालि ओइ अनजालि खोनायाखै नामा सा कापसे बिहरनायखो गैया सिखाराखैनो र' फुदुंनाया जाखाबाय लांगासिनो आं नै अलंबार साहाया अलंबार साहाखौ लोंखांनानै बाजाराव एसे मैगं थाइगं लाना फैहैलाय जेबो गैथारा न'आव जागोन दे बाजै मोनाखौ लायना फैलाय दे जागोन दे आं लाना फैहैनो नै अलंबार मनाया फैसाया बेयावनो दंखायो जागोन दे बाजै नो काबा थाथ' बाजै ओइ बाजै नै मोनाया लांफैदो ए सफैबाय बोरै लाबो नै साहाया अफिसाव थांनो टाइम जायाखै जानो बिफा जाबाय बिमा जानायालाय थौ फै थांसै अनजालि जोंनोबो साखा कापसे कापसे लाबोलाय औ अनजालि लाबोलाय गावबागाव आखाइ गैया नामा साहा कापसेखौनो फुदुंना लोंनो गासिबो न'खरनि खामानिखौ मावनांगौ आरो नोंसिनोबो साहा फुदुंना होफैनांगौ नामा अनजालि मा बाथ्रा बुंनाय जादों बिलाय हाबा अनजालि साहा कापसे फुदुंना लाबोनायालाय माथो जानोखाय अनजालि आदा बाजैया दासो खामानि मावना फैदों सा कापसे फुदुंना होनायालाय माथो जानो हाया आं एथ' गरमाव ओंखाम ओंख्रिनिफ्राय साहासिम जगार खालामना होनो दे आदा बाजै नोंसोर आथिं आखाइ सुना फ्रेस जाना लाहैदो साहा खांनो फुदुंना लायनोसै नांलाया दे अलंबार अनजालिनि बाथ्राखौ खोनानानै मेंनाय आरो साहा लोंनो गोसो जानायाबो गासैबो खारजोब्बाय
अनजालि ओंखाम ओंख्रिया जायाखै नामा नोंगुमैनि अफिसनि टाइमा जासिगोन मिसि मोननो लादों नामा आंखौ मावा दाङा मालायनि सायाव गाबख्रावबाय थायो एसेबां आथुर जादोंमोन नोंलाय माथो संफैयाखै आरे आंथ' ओरैनो जिरायना थायाखैना न'नि गासैबो खामानिखौनो आंनो मावना होजोबो खालि नों ओंखाम ओंख्रिल' संनांगौ माथो दे बिमा माखो दावराव जालायबाय थाखो ओंखामा जायाखैबा दिनै आं हटेलावनो जाहैनोसै दे बिफा अनजालि नों जि दिननिफ्राय अलंबारजों हाबा जाफैदों बे दिननिफ्रायनो जोंहा न'खराव सुख गैया मा बुंखो नों मा बुंखो आं हाबा जाफैबाय बे न'खरा सुख गैला दे होमबालाय बे न'खरनिफ्राय जों ओंखारलांसै मा जाबावगोन बे बिनानाव सासेजों मानि थाखाय बियो बिदि रागा रागा जाबाय थाग्रा जाखो आंलाय सानदों मा बिब' बिनानाव गोरोबलायनानै संसार जागोन नाथाय मा जालांनो हमखो दा मा जाखो अनजालि माखौथो एसे रागा जों हामना फैखो नोंनि नोमबाजि मोजाङा जोंखौ बे न'निफ्राय होखारहरदों आं फैनानैलायनो बै न'खरा गोजोन गैला मा बाजैया नोंखौ बिदि बुंदो बाजैयाथ' बिदि मालाबाबो बुंफेरा बुंनायावसो लेंहरना सोंलाय नों बाजै ओइ बाजै ओरै फैलाय माथो जाखो अलंबार माथो बाजै नों जोंखौ बे न'निफ्राय होखारहरदोंनो अलंबार नोंखौ मालाबाफोर बेफोरबायदि बुंफेरदों नामा आङो नोंसोर बे न'निफ्राय ओंखारलांबा जोंहा नोंसोरनि अनगा सोर दंबावो दिनै नोंसा नोंदाया अफिसाव थांनाय समावबो ओंखाम मोनजालाङैखायसो फंनैसो बुंदोंमोन आङो न'खरनि गिदिर हिसाबै आरो आइ आफा गैयिनिफ्रायनो न'खरखौ आंनो बेंना जाबोनाय हिसाबै बिनानावखौ फंनैसो बुंनायालाय माथो गोरोन्थि जाखो अनजालि बाजैया थिगखौनो बुंदों बाजैया न'खरनि गिदिर हिसाबै एसे रायनायालाय माथो जाखो गोख्रै बाजिनाव निमा बि बिया आं बिमानि जाखि बिबनाव अनजालि एसेबां गोरा गोरा बुंनो हानाय जाबाय नोङो जाय बाजिनि थाखाय आं दिनै नोंखौ मोनदों बाजैया थिगखौनो बुंदों नों हाबा जाफैनायनिफ्रायनो बे न'खराव सुख गैला सा कापसे फुदुंनोबाबो नांलायो बिदिबा बोरै न'खराव गोजोन फैनो जेबो नङा दे बिनानाव गोरोन्थिया बयहाबो जायो दिनैनिफ्रायल' आलो गोजोन संसार जानो थाखाय जानजि खाफ्रादों खुलुमबाय जोंनि गपि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि नायगिरि नोंथांमोन लोगोसे साबस्क्राइबारफोर आं बेखौनो बुंनो सानो दि नोंथांमोना जोंखौ दा जेरैबायदि सापर्ट खालामलांबाय दं थिग बेफोरबायदिनो इयुनहालागै सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय खुलुमबाय आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो दे जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आंनिफ्रायबो आं बेखौनो मिजिंथियो आरो लोगोसे जोंनि भिडिअफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय लोगोसेयैनो नोंथांमोनखौ आंनिफ्रायबो खुलुमनायखौ जासिहरो आरो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामना होगोन होननानै आरो मिजिंथियो आरो लोगोसेयैनो कमेन्टबो खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय